मानो होनब्ला जोंनि बिटिडि एरियाया भारत संबिधाननि 6थि शेड्यूलाव अलरेडि दाजाखांबाय 2003 मायथाइयाव आरो 6 शेड्यूलाव जेसेबां एसेम्बलि सेगमेन्ट थायो कन्स्टिट्यूशन आर्टिकल 332 सब क्लज 2 मथे ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ थाथारनांगौ लाइकवाइज बे रोखोमैनो आर्टिकल 330 सब क्लज 6 मथे 6 शेड्यूल एरियायाव पार्लियामेन्टारि कन्स्टिट्यून्सिफ्राबो ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ थाथारनांगौ जेरै एग्जाम्पल आसामनि सिङावनो कार्बि आंलं ओमफ्राय वेस्ट कार्बि आंलं मोननै जिल्ला अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं ओमफ्राय मोनसे दंबावो नर्थ काछार हिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बा डिमा हासाव मोनसेल' एसेम्बलि सेगमेन्ट दं कार्बि आंलं आरो वेस्ट कार्बि आंलंआव देग्लाय मोनसे होदेरनायजों बिसिनाव मोनबा एसेम्बलि सेगमेन्टआ ट्राइबेलनि रिजार्भ जाबाय टटेल 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै डिफु पार्लियामेन्टारि सिटखौ ट्राइबेलनि रिजार्भ दिन्थिबाय व्हेरेज बे 6टा एसेम्बलि सेगमेन्टआव टटेल पपुलेसना आं अंकखौ नायखांबाय 8,78,854 ना बेसेबांल' आरोखि 8 लाख पपुलेसनजों जुदि मोनसे पार्लियामेन्टारि सिटआ रिजार्भ थायोब्ला बे मोनथाम अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय जोंनियाव जेराव 29,66,000 पपुलेसन दं आधा रानब्लाबो 14.5 लाख जोङो पार्लियामेन्टारि समस्ति मोननै मोनखाथारो आरो बिनि थाखायनो थांनाय 2007आव सिगांनि डेलिमिटेशन कमिशन हेडेड बाय जास्टिस कुलदीप सिंहआ जे ड्राफ्ट प्रप'जेल फोसावदोंमोन बेयाव क'क्राझार आरो उदालगुरि पार्लियामेन्टारि सिट मोननै जोंनो होनाय देखायदोंमोन जुदियोब्ला मोननैबो पार्लियामेन्टारि सिटखौ अपेन बा जेनेरेल देखायदोंमोन जों खुदिजों जों बेखौ आजावाखै आरोखि दा फैयै दानि जिथु इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जे आसामनि एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि सिटखौ डेलिमिटेशन खालामनो फैदों खालामनानै दाखालि जुन दाननि 20 अक्ट'आव एब्राप्टलि हरखाबै जों कल्पना खालामनो हास्लाबै रोखोमनि जों लुबैयै रोखोमनि मोनसे ड्राफ्ट प्रप'जेल फोसावबाय आरोखि बे ड्राफ्ट प्रप'जेलाव जों नुबाय दाख्लै जों गुवाहाटीनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ आसाम गेजेटाव फोसावनाय ड्राफ्ट प्रप'जेलखौ लाबोनानै नायबाय आं बाव नायनानै सोमोनांबाय आङो टटेल 15टा एसेम्बलि सेगमेन्ट बिटिसिआव होनाय देखायबाय 15टानि गेजेराव 6टाखौल' रिजार्भ देखायबाय ट्राइबेलनि बांसिन 9टा एसेम्बलि सेगमेन्टआ जेनेरेल जाबाय आरो ओरैबायदि खालामबाय जेनेरेल समस्तिफोरखौ जे गाबोन समफोर बेनो फाइनाल जुदि जाना थाङोब्ला बे 9टा जेनेरेल एसेम्बलि सेगमेन्टआव सासेबो बर' बा ट्राइबेल मानसिया देरा व्हेरेज गोदो बड'लेण्ड मुभमेन्टनि सिगां बा मुभमेन्ट पिरियडआव बा उनावब्लाबो आरोखि गसाइगावआ जेनेरेल समस्तिमोन बिजिनिया जेनेरेल समस्ति तामुलपुरा जेनेरेल समस्ति इभेन भबानिपुर इभेन जोंहाय नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानि खालाइगाव माजबाट पानेरि बे एसेम्बलि सेगमेन्टआ जेनेरेलमोन बेयावबो जोंनि बर'आ देरहाबाय थादों बै समाव ट्राइबेलनि पपुलेसना साबस्टेन्सियेल नाम्बार दंमोन बै जेनेरेल समस्तिफ्राव खिन्थु दानियाव ओरैबायदि बोफ्लेजोबदों ट्राइबेलनि पपुलेसनखौ 5 बा 10% दोनाखै आरोखि मत्लबा जाबाय जाहाथे नन ट्राइबेला बे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जुगे 9 जन एमएलए देरहालांबाय थायो 6 जना जेनेबा ट्राइबेल देरहाबाय 6 जना बिबाय बड'लेण्ड नांगौ आसाम एसेम्बलियाव 9 जना अपोज खालामबाय सोरनिखौ लागोन गभर्नमेन्टआ बे जाबाय बड'लेण्ड जोंनि खनसे दानि बिटिसि दाखानायखौ फोजोबस्रांनायनि फर्मुला आरोखि बियो दानि बे डेलिमिटेशन कमिशननि ड्राफ्ट प्रप'जेलजों फोजोबस्रांनो नागिरबाय आरोखि आरो मोनसे इभिडेन्स ओंखारबाय मेटेरियेल इभिडेन्स जोंनि बिटिडि ओनसोला 6 शेड्यूलनि आन्दाराव गैला होननाय जादों एग्जाम्पल आथिखालसिम जि नाम्बार 5 क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सि दं बे भारत संबिधाननि आर्टिकल 330 सब क्लज बी मथे जादों माने नन 6 शेड्यूल एरियानि रिजार्भ समस्ति बिटिसि जाखांबाय 2003आव 17 बोसोर बारलांबाय 17 बोसोरनि उनावबो जुदि क'क्राझार पार्लियामेन्टारि सिटखौ आर्टिकल 330 सब क्लज बीनि प्रभिजनावसो सोबायब्ला खोख्लैबायब्ला देट मिन्स योर बिटिडि इज नो मोर आन्डार दि प्रभिजन अफ 6 शेड्यूल होनदोंब्रा जोंनिया बर' बिदा बेसेबां बुजिदों आं मिथिया दाख्लै गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल केसनि माबा दं हियारिं दंमोन बेयाव एटेन्ड खालामहैनो थाखाय आङो एडभान्स सानसे सिगां 21 तारिखआव थांदों माने गोदान ट्रेन खारहोदों बन्दे भारत बे गारिजों फुङाव गाखोनानै गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आंनो लोगो क'क्राझारनिफ्राय माखासे रिपर्टार सांबादिकफ्रा प्रिन्ट मिडिया प्रेस माबानि इलेक्ट्रनिक मिडियानि मानसिफ्रा इन्टारभिउ लानो
टाइम बिबाय आं बा आंहा टाइम गैया थेवब्लाबो बिसोराबो फैनानै स्टेजआव आंखौ लोगो हमबाय बे समाव आं लेखायावबो नुवाखै आङो खुगाजोंबो आं खोनायाखै आंहाबो बिराद टाइम गैयामोन थेवब्लाबो आं रिएक्सन होबाय बे आंनि रिएक्सनखौ नुनानै माखासे ओरैबायदि उदै गेसाव माखासे बर' सेंग्राफोर ओरैबायदि गाज्रि गाज्रि लेंगुवेज आंखौ सोंखारिबाय माने खुगाजों आंनि खुगाजों आं मख'नो हाया आरोखि I can repeat all those nonsense words slang languages आरो बिनिफ्राय खोनाबावबाय 20 थारिखनि मोनायाव क'क्राझार टाउनाव आरो इदिक सिदिक आसे पासे ओरैबायदि बम गावबाय माखासे एबसुनि सेंग्राफ्रा इउपिपिनि मानसिफ्रा उमाव जादों खोमा लासिं सिं नै दासो उदालगुरि फैनानै खोनाबाय एबसुनि माखासे लिडार वार्कार बुजिदों जाहैबाय नै दासो एसे रिएक्सन खालामदों जुदि बिथांमोना गोसो गोरबोजों बुजिथारदोंब्ला I do welcome them heartily आं बिथांमोनखौ बरायो आरो आं जोबथानायाव आं बेखौ खावलायनो लुबैदों लामा गोथै थाना जों दाख्लै राष्ट्रपतिखौ लोगो हमदों 26 जुन दिल्लीयाव 46 मिनिट जों रायज्लायदों नाम्बार अफ डिमान्डआ बड'लेण्ड सेपारेट स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश डायलग स्टार्ट खालामनांगौ बिथांनि इन्टारभेन्सनजों बिदों नाम्बार 2 डेलिमिटेशन कमिसना जा ड्राफ्ट प्रप'जेल फोसावदों जों बेखौ नाखस खालामदों मेडामखौ जों रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा अननानै इलेक्शन कमिसन अफ इन्डियाखौ खावलायहरनांगौ हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार खावलायहरनांगौ बे ड्राफ्ट प्रप'जेल केन्सेल खालामफिननांगौ गोदानै बर'फ्रा बा बिटिसिनि ट्राइबेलफ्रा जेरै लुबैयो बे रोखोम जाहाथे जोंनो समस्ति दाना जाहाथे होयो बेखौ बुंनाय जाबाय 3 नम्बराव बेल ब्लकआव जेसेबां नन ट्राइबेल मानसि हाबदों 3 लाखनि बांसिन बिगा हा मालायनाव थांबाय गुवाहाटि हाइकर्टआ खेबनै अर्डार होबाय होखारनांगौ हाखौ रेस्ट'र खालामफिननांगौ 2012 मायथाइयाव प्राइम मिनिस्टारनि अफिसनिफ्राय आसाम गभर्नमेन्टखौ डाइरेक्सन हरबाय बिटिसिखौ डाइरेक्सन हरबाय रावबो खामानि मावा बेखायनो जों होनदों मेडाम नोंनि अनगायै जोंनि हा हुखौ बासिनाय रावबो गैला नों इन्टारभेनसन खालामदो बेबायदि होननानै बिथांखौ खावलायदों ब्रैथि दाबियाव जों बुंदों जे रन्जन दैमारिबो सासे वान अफ द सिगनेटारिस टु दि थार्ड बड' एक्ट सुक्तियाव सहिखौ लाबाय खायदा खालाम बिनिफ्राय अन डिक्टेटेड टार्म बेखौ आरो सुक्तियाव सहि लाखांना आरो जेलाव सोबावबाय बिथांनो नङा बिथांजों लोगोसे 56 नाम्बार्स अफ बर' इयर्स हेभ बिन लेंगुवेजजों सेवगासिनो दं बिसोर गावसिनि आफादखौ डिसबेन्ड खालामखांबाय आखायाव जेसेबां अस्त्र शस्त्र आर्म्स एन्ड मिलिटारि दे हेभ अलरेडि सारेन्डार बिसोरनाव जेबोआनो गैला दे वान्ट टु लिभ इन पिस इन द ससाइटि बिसोरखौ मानो जेलाव सोबाय थानांगौ मेडाम नोंथांनि आखायाव बे गोहो पावारा दं बिथांमोनखौ इन्टारनेशनेल कभेनेन्टनि रुल मथे जेनेरेल एमनेस्टि होनानै थाबैनो सेन्ट्रेल जेलनिफ्राय हगारनांगौ होनना बुङो लास्ट बाथि दाबिया जाबाय जोंनिया थामथि बर' गोरोबथाखौ गाज्रि मोननानै खुसि जायैयाव माखासे एनडिएफबिनि केडार लिडारफ्रा हाग्रायाव थांफिनदोंमोन दा बिथांमोनखौ आथिखालनि चिफ मिनिस्टारा टेलिफनजों लेंहरफिनदोंमोन हाग्रायाव थानो नाङा नोंथांमोनहा फैफिनदो नोंथांमोनजोंबो सावरायनाय जागोन दिनै बोसोरनैनि बारा समय बारलांबाय ना सिज फायार ना जानाय लोंनाय बेबस्था ना पिस टक बेखायनो राष्ट्रपति मेडामखौ जों होनदों मेडाम प्लिज इउ पारसुएट द गभर्नमेन्ट अफ इन्डिया द प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया द हम मिनिस्टार अफ इन्डिया टु स्टार्ट फ्रेश डायलग विथ देम अल्सो बे खावलायनायखौ जोङो होबोदों बिथाङा जोबोद गोसो होना खोनासंदों बिथाङा होनदों आन्दलन दा खालाम आं जा हायो आं नाजागोन होनदों आरोखि दा जों आसाबादि आरो बेनो आथिखालनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारफ्रा जिबायदि गावसिनि गोहो पावारखौ देखायो अथ'रिटेरियान टाइप बायदि राष्ट्रपति मेडामा जोंनो खोथा होदोंब्लाबो बेसेबां जोंनि आसा खालामनायखौ सुफुंनो हागोन साननो गोनां जादों आरोखि थेवब्लाबो जों आसा खालामदों आरो दा जोबथानायाव आङो बड'लेण्ड ओनसोलनि पार्टिकुलारलि हल आसामनि बर' फिसाफोरखौ खौसेयै जुजिनानै जोंहा संबिधाननि प्रभिजन मथे एसेम्बलि पार्लियामेन्टारि सिटफोरखौ रिजार्भ सिट हिसाबै मोनजोबनांगौनि जे सोमावसारनाय खालामनो गोनां जादों बे अलखद समाव जयै गसंथानो आवगायबोनो थाखाय आं खावलायदों पार्टिकुलारलि इभेन आं एबसुनि लिडारशिप जायफोर दं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों एबसुआ बर' जातिनि
यं जेनेरेशन मोनसे नेशनेलिस्ट मोनसे प्लेटफर्ममोन नाथाय बे प्लेटफर्मखौ दिनै प्रमद बर' मालाय पलिटिक्स गेलेबाय लेट हिम प्ले पलिटिक्स पार्टी पलिटिक्स बेजों मानो खिथु थांफादों you should work independently एबसुनि जे फिल'सफि जे आइडिया माबारि